गोजोन्थों खेबसेबाव आंनि बड'लेण्ड नांगौ इउटुब चेनेलाव नोंथांमोन गासैखौ बरायग्रोनानै लाबावबाय। आङो दिनै सानदों मोनसे टपिक लाबोनो नोंथांमोननि गेजेरावहाय जोंनि बिटिआर सरकाराव फान्ड गैमारा नामा सेन्ट्रेल सरकारनिफ्राय डाइरेक्ट फैगोन होननानै प्रमद बर' बिथाङा बिटिआरनि CEM चिफ एग्जिकिउटिभ मेम्बार बिथाङा बुंदोंमोन सेन्ट्रेलनिफ्रायनो डाइरेक्ट फैगोन रिजन एकेबारे आसाम स्टेट बा मोनसे स्टेटनिबो जों खम नंबावला जोंनि बिटिआरआ होननानै प्रमद बर' बिथाङा बुंदों। दिनैहाय फ्लाड रिलिफनि थाखाय दैबानाजों लोमजानायनि सुबुंफोरनि थाखाय दिनै डिमाकुसियावहाय रिलिफनि मुङावहाय दिनै बिथांमोनहा मोनसे फुटबल मेच खुंनाय जाबाय। बियो मोनसे आंनि थाखायब्ला मोनसे बिराद दुखुनांथाव बाथ्रा। दिनै मोनसे स्टेटआ ना गोदान हिसाबै बेबायदि जादों नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर, ना गावसिनि सिफियाव सोनो थाखाय बिथांमोनहा बे खामानिखौ खालामदों ना नंगुबैयै रिलिफनि थाखाय बिथांमोनहा बेखौ फुटबल मेचखौहाय बिथांमोनहा खुंदों नोंथांमोनहा कमेन्ट खालामनायनि गेजेरजों बुंहर। नाथाय बिटिआर ओनसोलनि थाखाय आरो आसाम स्टेटनि थाखाय गोबां मानसिफ्रानो फ्लाडनि मुङावहाय डनेसन हरबाय। रायजो राजाफोर मुकेश आम्बानी अनिल आम्बानी फिफा फिसाला सानैजों 25 कौटि हरबाय। आमेरिकान 25 लाख बिदिनो एक्टरफ्रा मथा मथि गोबां बिदिनो मानसिफ्रा शिल्पा शेट्टीमोन गोबां कौटि मानसिफ्रा हरबाय। ना आसाम सरकारनिफ्राय बेफोर रांखौ मोनबोआखै नामा? ना मोनसे न'खराव सेरबा माइरं होनानैनो बे रांफ्रा जोब्बाय नामा? रायजो राजाफोर सोरबाफोर मिन्थियोब्ला कमेन्ट खालामहर। मोनसे मोजां सोंथि फैदों आंनि गोसोआवहाय। फ्लाड रिलिफनि थाखाय बिथांमोना दिनै डिमाकुसियावहाय फुटबल गेलेनो नागिरदों आरो मोनसे बाथ्राखौ बुंदों नेशनेल आरो इन्टारनेशनेल गोजौ लेभेलाव गेलेहोनो थाखाय जोंनि बिटिआर ओनसोलनि बा आसाम रायजोनि मानसिफोरखौ गोजौआव लाबोनो थाखाय बे डिमाकुसियाव बे फुटबलखौ गेलेहोनाय जादों। ISL आरो बड'लेण्ड 11नि गेजेरावहाय होननानै बिथांमोनहा बुंदों। बेखौ आङो गोबांथार गोजोननाय मोनदों। जोंनि बर'फोरनि गेजेरनिफ्रायबो नेशनेल इन्टारनेशनेलाव गेलेनो थाखाय बे थिरांथा लानायखौ आङो बेखौ मोजां मोनदों। नाथाय नैबे जे फ्लाड रिलिफनि थाखाय आङो मोनसे सोमोनांदों आंनि गोसोआवहाय रायजो राजाफोर। बे सोमोनांनाया दिनै बिथांमोनहा गावसिनि सिफि गरम खालामनो थाखाय खालामदों ना बिथांमोनहा गमामायैनो रिलिफनि थाखाय बेखौहाय बिथांमोनहा खालामदों? बे मोनसे जोबोद गिदिर बाथ्रा सोंथि फैनाया बेनो जाहैबाय दिनैहाय बिटिआरआ बड'लेण्ड रिजन जाखाबाय जोंनि स्टेटनिल' एसेल' फिसासिन जे मोनसे स्टेटखौनो बुंजाबाय होननानै दिनै प्रमद बर'आ बुंबाय। मा सेन्ट्रेलनिफ्राय दिनैहाय गोबां अमित शाहआ बे जे समावहाय फैदोंमोन बे समावबो माखासे 500 कौटि बारायनानै हरबावनायनि बाथ्राखौ बुंदोंमोन रायजो राजाफोर। ना बेफोर फैसाफ्रा सौफैयाखै नामा? ना बेफोर फैसाखौहाय बेफोरबायदियाव बाहायनो हाया नामा? एमारजेन्सि फान्ड थायो मोनसे रायजोआवहाय, एमारजेन्सि फान्डफोरखौबो दिनै स्टेट बेंक सरकारनिफ्राय मोनबोआखै नामा? ना बे गुबुन हादरनिफ्राय गुबुन रायजोनिफ्राय जे अनसुंथाइ हरदों बिथांमोननि गारि सालायनाय दैबाना नायगिदिंनायावहाय बेरायनायावनो जोब्बाय नामा? गारि थाव सोनायावनो बिथांमोननि हटेल भारायावनो? बे मोनसे सोंथि फैदों। नोंथांमोनहा बेखौहाय कमेन्ट खालामहर। आंनि बाथ्रा बुंनाया गोरोन्थि नंगौना नङा? आंनि गोसोआव बे सोंथि फैनाया थार नंगौना नङा? रायजो राजाफोर बे मोनसे जोंनि बिसिबा गिदिर जे मोनसे रायजोनिबो समान जे दिनै बेबायदि आंखालनि फरजाराव फैनाया गोदान सुक्ति जानानै गासै थाखा फैसाफ्रा एखेबारे सौफैनांगौसोमोन। नाथाय दिनै पाब्लिकफोरनिफ्राय खांनानैसो दिनै बेबायदि रायजो खुंनाया बिराद दुखुनांथाव बाथ्रा। रायजो राजाफोर दिनैहाय जोङो गोबांथार आसा खालामदोंमोन जोंनि बिटिआर जोंब्ला जोंनि बड'लेण्ड जोंनो फुल फ्लेजेड सेपारेट स्टेट मोननायजों दिनैहाय जोङो न'खरफा साफा साख्रि मोननायनि बेबायदि सिमांजों जोङो UPPL हान्जाखौ बा प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारखौहाय गोबां मानसिफ्रानो सापर्ट खालामदोंमोन। नाथाय उल्था दिनै पाब्लिकफोरनिफ्राय खांनानैसो बेबायदिनो खैफोदाव गोग्लैनाय फ्लाड जे दैबानाजों लोमफब जानाय
खस्थ' मोननाय सुबुंफोरनो दिनै अनसुंथाइ होनो नागिरनाया बे मोनसे गोथौ बेसेबा गिदिर कुइसन जादों रायजो राजाफोर। नोंथांमोनहा मा सानो कमेन्ट खालामनायनि गेजेरजों बुंहर। आरो दिनैहाय आङो बेखौ मोजां मोनदों होननानै नोंथांमोननि सिगाङाव जावले बुंदों नेशनेल आरो इन्टारनेशनेलाव गेलेहोनायनि बे थांखिजों आरो रिलिफ आङो बे रिलिफनि सोमोन्दै जे बिथांमोनहा दिनैहाय बे फुटबल गेलेहोदों आरो बे बिटिआर दिनैहाय बे फुटबल गेलेनायाव जेसेबांनाखि रां मोनगोन बे रांखौ दिनै बांसिनखौनो बिथांमोननि सुरनिफ्राय जों मिथियो आसाम सरकारनो हरगोन आरो एसेखौहाय बिथांमोनहा बिटिआर सरकारावहाय फ्लाडनि मुङावहाय दोनगोन होननानै बुंदों। दिनैहाय बिटिआर सरकारा आसाम सरकारनो हरनांगौ ना आसाम सरकारा दिनैहाय बिटिआरावहाय हरनांगौ नोंथांमोनहा कुइसन खालामहर। दिनै बिजेपि हानजा दैदेनजानाय प्रमद बर' सरकारा मा जानो थांगासिनो दङ बे मोनसे गिदिरथाव कुइसन फैदों। बेसेबा गिदिर मोनसे सोंलु फैदों रायजो राजाफोर। नोंथांमोनहा भिडिअ क्लिपखौ खोनासंदो। जोंनि स्पर्ट्स डिपार्टमेन्टनि बानजायनायाव आरो दिमाकुसिनि जिखिनि जोंहा स्पर्ट्स एसोसिएशननि माखासे बिबानगिरिफोर दङ जयै बेवहाय ISL आइ लिग गेलेग्रा आरो बड'लेण्ड 11 होननाय मोननै क्लाबनि गेजेराव मोनसे फुटबल मेट्च बेवहाय खुंनाय जादों आरो बेवहाय जिखिनि नायगिरिफोर बिथांमोननिफ्राय जि अनसुंथाइ मोननाय दिनै दिमाकुसियाव जोङो जोबोद मोनसे समायना फुटबल मेट्च नुनो मोनदों। जोंनि ओनसोला फुटबलाव जथेस्थ' जौगानाय नाथाय बेखौ मोजाङै अर्गेनाइज भाबै जोङो लांनो हायाखै। बिनि थाखायनो दिनै जोंनि गेजेरनिफ्राय जोबोद माने पटेनशियेल थासेयावबो माखासे प्लेयारफोरनि गेजेराव केपासिटि थासेयावबो बिथांमोना नेशनेल इन्टारनेशनेल गेलेनो हायाखै। दा बिनिखायनो बिथांमोनखौ बोरैहाय मदद खालामनो हायो बेखौ नोजोर होनानै जों माखासे हाबाफारि लादों। दा बिनिखायनो आंबो बे फुटबल मेट्चआव बाहागो लाफैदों नायनो थाखाय। आरो थांनाय बोसोरावनो जोङो मोनसे काउन्सिल फुटबल लिग खालामनो नाजादोंमोन नाथाय थांनाय बोसोराव कभिडनि थाखाय हायाखिसै। देग्लाय जोङो काउन्सिल फुटबल लिगखौ जोङो स्टार्ट खालामगोन आरो स्पर्ट्स डिपार्टमेन्ट आरो एजुकेशन डिपार्टमेन्ट जयेन्टलि देग्लाय बोसोरनिफ्राय स्पर्ट्स इभेन्ट्सफोरखौ जोङो स्कुल कलेजफ्रावबो स्टार्ट खालामफिनगोन गामिफ्रावबो स्टार्ट खालामगोन। आङो मिजिंथिदों जे जोंनि ओनसोला स्पर्ट्सआव फैगौ खम बोसोर समनि गेजेरावनो खम समनि गेजेरावनो जों दावगालांनो हागोन। बिखौ बिथांमोना जोंनो फोरमायगोन बा बिथांमोना स्पर्ट्स डिपार्टमेन्ट रायज्लायनानै बेखौ थिग खालामगोन। दा बेवहाय मोननै थांखि दङ रिलिफआ मोनसे थांखि आरो